हेलो फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ गोबां नेदोंमोन आरो गोबां सिगांनिफ्रायनो आं नोंथांमोननो बाथ्रा होबाय थादोंमोन जे आसाम पुलिस कनस्टेबल गोदान फैगोन 5000 नि खाथियाव होननानै दा फाइनाली मोजां खबर एभिइउबि कनस्टेबल एस लेभेलाव गोदान भेकेन्सि आरो बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ दा गोबाव खालामा जों थांनो अफिसियेल वेबसाइटआव आरो मोजां खबरा बेनो एपइन्टमेन्ट लेटारखौ नैबे दानावनो नोंथांमोना मोनसिगोन बेनो जाबाय आसाम पुलिसाव गासै 6000 भेकेन्सि दा जों थांनो एसएलपिआरबि अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय एसएलपिआरबि अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो जिनिखि थांनाय बाराव पास जाना दङ बेनो जाबाय कनस्टेबल लेभेलाव एसए लेभेलाव आरो ग्रेड 4 स्टाफआव प्लास गुबुन गुबुन पस्टआव लानानै थ' बिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ नभेम्बराव लास्टिं होसिगोन बेनो जाबाय मैयासिमा लाइभआव फोसावदों आरो बिनि अखानायैनो स' बिनि अखानायैनो 4000 गोदान भेकेन्सि कनस्टेबल एनाउन्स खालामबाय प्लास एसआइ थानाय चान्सआ दङ नाथाय कामान्ड'आ बाव थानाय नङागोन समजों लोगोसे रोखा जागोन नाथाय 4000आ दायो जाग्रोबाय नाथाय बिनि बारा जागोन टोटेल 5000 नि खाथियावनो पस्टआ थागोन नेक्स्ट लेभेलावबो बेनो जाबाय नभेम्बर लास्टआव स' नभेम्बर लास्टआवनो बियो एप्लाइ जागोन माने बुंदों आरो जे सिमा जे देग्लायनि गोदानखौ साख्रिखौ होनाय लोगो लोगोनो अखानायनिफ्रायनो एबा उननिफ्रायनो नोंथांमोननो 4000 नि एप्लाइखौ खालामनो हागोन एबा 5000 पस्टआ फैनाय चान्सआ दङ एभि कनस्टेबल इउबि कनस्टेबल दायो 2 नभेम्बर जाखाबाय डिसेम्बर आरो जानुवारि बे मोननैल' टाइम मोनगोन दान मोननै जानो हागौ जानुवारियाव बिनि फिजिकेल टेस्ट जानानै फेब्रुवारि मार्चनि गेजेराव नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन एबा साख्रिखौ मोनगोन मानोना एप्रिल आरो मेयावहाय आसाम एसेम्बलि इलेक्सन दङ बेनिखायनो नोंथांमोना फंबायमोना बिनानावमोना दानिफ्रायनो मोजां हाइलि प्रेक्टिस खालामखादो हेभि खालामखादो मानोना काटअफआ 40 नि गेजेराव थाङो हमना ला 34 आरो 35 गाहाम इउबि लेभेलाव एन्ड बेनिफ्राय एभिआव हमना ला 53 आथ' कमन आरो 54 नोंथांमोना लानांगोन कारन 60 नि बावहाय फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट खालामो दा बेखिनि आरो एसआइ आथ' 100 मार्क्सनि एग्जाम जागोन एसआइ आव 31 इयार्ससिम मोनगोन आरो कनस्टेबलाव 30 इयार्ससिम मोनगोन 18 निफ्राय अके दा जों मिथिगौ जे एबिआव 10 पास जानो हायो आरो इउबिआव 12 पास जानो हायो आरो जुदि नोंथाङा 12 पास बाय कनस्टेबल एबि आरो इउबिआवबो हायो थ' बेखायनो नोंथांमोना रेडि खालामखा आरो जुदि डिग्री पास जादोंबा गासैबो पस्टआव नोंथाङा इलिजिबल जागोन दा बेखायनो रेडि जादो दा बेनो आरो मोजां खबरा जे नैबे नभेम्बरावनो लास्टआवनो 4000 नि बारा भेकेन्सिया एप्लाइ जासिगोन आरो जेनोखि मेडिकेलाव दङ डिएमइआव जुदि सोरबाफोर डिएमइ आरो डिएचएसआवहाय जुदि पास जाना दङबा बिनिखौबो नैबे नभेम्बरावनो नोंथांमोना मोनसिगोन लास्टिं मोनगोन बेनो जाबाय एपइन्टमेन्ट लेटारखौ आरो लोगोसे जिटि पिजिटि डिडब्लिउइआ नैबे 9 तारिखआव नैबे दाननि नभेम्बराव मोजां खबर फैगासिनो साडेनलि नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन बादि दा जियानो जा अभारलिपिं जायनि माने जयनिं होगोन आरो दा अभारलिपिं जायनि जयनिंखौ होग्रोगोन बिनि उनाव आरोबाव गोदान पस्ट आरो सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ हेल्थआव आरो लोगोसे गुबुन गुबुन एरियायावबो सेकेन्ड लिस्टआ फैनाय चान्सआ दङ कारन खायसे गोबां जब मोनना दङ डाबल बिथांमोना मोनसेल' डिपार्टमेन्टआव मोनसेल' पस्टआव जइन जानो हायो बेखायनो नेक्स्टआव एपइन्टमेन्टखौ होखांनाय लोगो लोगोनो माने सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ दा थिग बेबादिनो आसाम पुलिसावबो फैनो हागौ आसाम पुलिसा एक्चुअलि फैगोन बेनो जाबाय 206 कनस्टेबला हाइकर्ट नांना दङ दा बियो दोनथ'दों स' बिनि रिजाल्टआ लासैनो फैगोन जायफ्रानोखि हाइकर्टआव गोग्लैदों दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट प्रेक्टिस खालामखादो दानिफ्रायनो